ओइ सानबाबो साननानै मोनासैलै आङो जेन'बा हाथरखिखौनो सोर बेबायदि खालामनाय देनाय सना बाजै ओइ नङा बेथ' गोजानावसो थांखाबायना ओमफ्रायथ' बे हायनायानो सनियाव दंलै दिमागावनो बे हायनायानो जाबाय थादों आंखौ बिनि अनगा आंहालाय सोरथो दुश्मन दङ बेखायनो आंनि माइन्ड आरो गोसो मोननैबो बे हायनाखौनो बुंथारदों जेन'बा आंथ' मोनथियासै दे सोर खालामदों होमबाबोथ' सन्देहआ बेनो ना सिगाङावबो बे आंखौ फासायखांबायना ओमफ्रायथ' दाख्लै धमकि होबावदोंमोन ना दुब्रि हाग्रायाव बिजि नागिरनाय बायदि खामानि मावनोसै आङो मा थिगब्रा निसानाया राइटबो जानो हानाय ना हमनांगौलै बाल जाय खालामदों बेखौ हायनाया जुदि आरो नङाबा सोर जागोन फालाय एब्रेलै बहा थाखुमा नोङो नागिरगोन मेहेरा नागिरगोन माने नागिरथारगोन आङो बे हायनाखौनो एसे खबर लाग्रोनि आङो दुनियायावनो खायसे मानसिफ्रा ओरैबायदि ओंखारथारबायलै मालायनि मोजांखौथ' नायनो हाखाथारा गाज्रिब्लाबो बखिनो थोआ मानसि जानायाबोथ' खम खस्थ' नङा होमबा थै जियानो जा जेब्लासिम मेहेर दङ आंनि हाथरखिनि खाथियाव रावबो फैनोबो हाया बिनि सायखंसै आङो जाय माब्लाबाबो गोजान जाया आंनि हाथरखिनि खाथियाव फैनोब्ला नैबे मेहेरजोंसो सामना खालामग्रोनांगोन ना दाबोथ' लाइफखौनो फुरा नुजोबाखैलै आङो माब्लाबाथ' सानो बबेबा सिरि थाहैनो आरोना ओमफ्रायथ' साला फेमिलिनिफ्राय गोजान जाबाबो मोजां मोनलाना दाना जेन'बा लाइक हुदा जालांबाय खोमालै हाथरखियाथ' हाथरखि ओमफ्राय जुरियायै आफा सोरां मोनथियालै बोरैबा एकदम फिलिंस जालांबायना ओइ हायना दट नोंनि खाथियावबो फैगोन आङो एसे फोथा लागायनांगोन ना नोंनि आखाइ दंना गैया आरो गोसोम गानलायबाय मासे फेभरेटथाय बिनि ओइ मेहेर सोरखौबासो सानबाय थादों नामा नोंलाय नङाबा नोंखौ दानो आङो दोद गोदाव सोराव खालामबाय थायोब्रा नोंल' एदावनो हायो होमबा नङा आंबो ओरैनो एदावबाय बा एसे मोजां देलायखानानैलाय बहाथो थांनो थियारि खालामदों थांनांगौआनो जोबदों नामारा एसे पार्टिफोर खालामहैनोसै न'आव थाबाय थाब्लाना जेबो जानाय नंला ओमफ्रायथ' गावहाबो आंजों रायलायनो बाबाय नालाय माला बाखो मोनथिखायोब्रा आङो बायोना दाना आंखौ नंथारा माथो बिदि नंगौ खोमादां नङाहाय मा नंगौ खोमाहाय मा दिना बहा थांनो नागिरदों ओमफ्राय दाख्लै गावहानो बुंबाय न'निफ्राय ओंखारथ'ला होननानै आं जेबो जायाब्रा नोंसो माने एसे ओमफ्रायथ' सनामोन हाथरखिया माने एसे जाम्बि बायदि बुङोना माने बिनि रलानो बिदिनोखा आरोना एसे जाम्बि टाइपबो थानांगौ नाथाय जाम्बिबाबो गोसोफ्रा एकदम थिग दे गोसोफोरखौ हले जाम्बियानो जा जियानो जा अब्लाबो आइ लाभ हाथरखि ने बेबि गासैबो सना बाजि बायदि सैथानथ' जानो हायाना दाथ' माथो खालामबावनो मेहेर आंथ' बिदिनो माने आंहाना बेबि जेबो जाया मिथिबाय आं थांनो हायोब्रा ओमफ्राय एसे फिसा खामानि दं आरोना बेखौ खतम खालामनानै फैनोसै नों आंखौ न'आव नेबाय थादो जागोन दे ओमफ्राय जेरावखि थाया आंबो नोंखौ गोसोखांबाय थानोसै दे सनु बाहेरायाव नोंखौ बारा लांबाय थाजायाना आंबो आरो नोंजों थांफाबाय थानो बिदि गोसो गैखाया दा नोंहाबा बबाव थाङो जे खामानि दंबालाय थांदो आं जेबो बादा होखाया न'आवल' एसे थाब फै आरोना बांद्राय हाबब्रे हुब्रे जेरावबो लोगोफोरजों थांलाल' बायनो नाङा आय' नों एसे मोजां बुंबालाय नोंनि मोदला सनाया मानिया जाबाय औ दे होमबालाय दे होमबा सनामोन जोंहा बावगार हायै गोसोनि निउ एपिसडखौबो होबाय औ आरो जायफोर नायनो मोजां मोनो माने इन्टारेस्टेड लोगोफोर लिंकखौ जों डिसक्रिपसनाव होबाय नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हासिगोन माने बावगार हायै गोसोखौबो जोङो थाब लाबोनो नाजागासिनो आरोना औ समखौ माने जायाब्लाबो आरो जेन'बा समखौ मिलायहोनो नाजागासिनो बेखौबो आरो लोगोफोर बै मोनसेखौबो जाहाथे जोङो थाबैनो लाबोनो हायो दे होमबा अखिमोन बै मोनसेखौबो नायना होदो गोसोफोरखौथ' बुजायना दोनबाय र' जेबो गाज्रि जानाय नंला होननानै थेवबो दाना मानोबा गिनाय सोमजिनायानो खारनो नागिरला सानफ्रामबो माबा गोसोआनो गाज्रि साननायल' फैबाय थायो आंखौ मोजां साननो सानब्लाबो अखानायब्लानो माबा जासिसो मोनसै आङो आथ' मेहेरा बबावबा थांनो होनोब्ला बांसिन गोसो गाज्रि मोनबाय थायो
दाथ' ओमफ्राय बेफोरखौ साननानैबो न'आवबो जिरायनानै थाबाय थानो हायाना। ओमफ्रायथ' मालाय खोला गोसोनि मानसिना मेहेरा सिगांनिफ्रायनो बिदिनो बेरायनाय दिनावलाय बेरायाबा माथो न' एसे एनैखौलाय। ओमफ्रायथ' मालाय सम जायोब्ला आंखौबो बेरायनो लांखायो दा। नाथाय आंजोंल' बेरायबाय थानानै बोरै जानो, लोगोफोरजोंबोथ' बेरायनांगोन ना माब्लाबा समाव। बेखायनो लोगोफोरजोंबो माब्लाबा इदाव जायोनो बियो। आयु हाबाब, ओमफ्राय हजोंहाय मैयाबो खनसे फन हरबावदोंमोन दा। मैयाजों फैफानो खिन्थादों। ओमफ्राय मानोबा आं हजों थांनोनो गोसोआनो जादिया। मिन्थिया, बेहायसो मोजां मोनो आङो। हजों आइ उन्दैया एसे बोरैबाना, बेखायनो एसे बादबलायलाङोहां। थेवब्लाबो मेहेरनि आइना, बेखायनो आं जेब्लायबो साननानै होखायो। बेहायबो माब्लाबा थांगोन दे र'। नै बिहामजो। औ आयै। आयु हान' सिङावलाय माथो थाबाय थाखो? एसे बाहेराफ्राव फै, बारफोर जाफै, थाजा थाजानो फ्रेशनो एकदम। बेफोरबायदि हारसिं जिरायबाय थानाङा बिहामजो। आंफोरजों रायलाय, मिथिबाय? दसे ओरैनोसो थादोंमोन आङो। बै लिसु बिफां खाथियाव जे बार खोलो खोलो फैखायो, फांखाखौनो नांबावलाया। आयु आं बिथिं जिरायहैफेरानो आयै। बेफोरबायदि हारसिं थाबाय थाब्लाबो बरिंसो मोनलायलाङो। नाथाय आं मानोबा बेवहाय नोंसोरजों जेबो बरिंखौनो मोनफेरा आयै। होनबाथ' मोजाङानो। दाथ' नोंनि इलिसा लोगोआबो थानायमोनबासोमोन, हा? दसे दखानफोराव बेरायनो थांनो हागौमोन। आरोथ' गोसोफोरनि खोथाफोरखौबो रायलायनो लोगो मोनगौमोन नङा होमबा नोंहा? औ, नाथाय मालाय दसेनो थांबायबा बेबो। माथो हजों थांब्लाबो बिखुनजोआनो बारा थिग नङासो होननाय खोनादां। मा जादों आयै? मा जानो मानेथ' बिदिनोसै, जेरै आंनि बिहामजो जाफ्रामनाय सनामोन। बेफोरबायदिनो थायो आरोहाय खायसे खायसे। आरोथ' सनामोन, मैया आंनाबो मोनसे फिसा माने मिस्टेक जादों आरो ना। इलिसानि बिखुनजो होननो गोनाङा इलिसानि बिहामजो होनफ्लांदों। आरो सासे आगैया खिन्थाहरदों, स' थेंक इउ स' माच आगै। माथो खालामबावनो, एखनबा समाव बेबायदिनो माबा बुंनांगौआनो माबासो बुंफ्लांलायलाङो। माब्लाबा बेबायदिनो जाबाय थाखागोन आरोना लोगोफोर, माने सोलाय सोल' बुंनाय जायो नालाय, नामफोरखौबो आरो डायलगफोराबो। अब्ला बेबायदिनो माब्लाबा खिन्थाहरनांगौबो आरो न', गोरोन्थिफोरखौ नुयोब्ला। ओमफ्राय आं नायसनबावाखैमोन आं उनावसो जेला कमेन्ट्स नुबायना, अब्ला नायबाय आङो। नंमारगौ आरोना, आं बुंफ्लांमारदों। रलफोरखौनो माने उल्थां फाल्थां खालामनाय जायो नालाय, बेखायनो बिदि जाफ्लाङो आरो। ओमफ्रायथ' मेहेरा बबावबा ओंखारलांलायबाय? आयै एसे खामानि दंमोन थांबाय। दे बांद्राय न'आव थाबाय थाब्लाबो बादुलासो जालांनो हमो। बेखायनो बेरायनांगौबो समाव सम, बिदिनो न'आवबो थानांगौ, नङाबा बांद्राय सैमा आथिंबो जायो आनलाय। नङा होनबा बिहामजो? जि डायलग मारिनो हाखायोहाय आइयाबो। बेखौनो बिराद इन्टारेस्टिं मोनो आङो। नंगौना? गोदो सिख्ला टाइमनिफ्रायनो बेबायदिनोखा आङो दे। ओमफ्राय सोरखौबा एदावनाय माबा माबि बेफोरखौ आंहा बोरैबासो मोनो आयै। बेफोरावथ' माने आं गैखायानो होनजायो। नानि, समाव सम गावनो गाव इन्ट्रेस्टबो थानांगौ, मिथिबाय? नङाबाथ' टेनसनफोरजोंनो बुंफबजोबखानाय मानसिनि लाइफआ। एसे गावनो गाव रंजानांगौबो, गुबुनफोरजोंबो रंजानांगौ, अब्लासो थांनानै थानायखौ मजा नांखायो। नंमारगौबो आयै, जुदि गावनो गाव खुसि थानो गोसोआनो गैयाब्ला, बेखायनो गोसोफ्रा एखनबा समाव बोरैबा सानफ्लांलायलाङो न'? बेनोथ' आसलि पइन्टआ। बेखायनो हानाय मानि जिउआव खुसिल' थानो नाजानांगौ, खुसि गैयाब्लाबो। बाद दे। आबासानखौबो बुंबाय थादों आं बेखायनो। दा जुदि गाव बुजिनानै मोजाङै जिउआव थाफिननो नाजायोब्ला, गावनि थाखायबो मोजां, जोंनि थाखायबो मोजां। नङाब्ला आरो गोसोफोरखौ हगारसारला बायबा गावनि थाखायनो गाज्रि। औ आयै, बेनोथ'। ओमफ्रायथ' जिउआव मोजां गाज्रि गासिबो बिदिनो लोगो मोनखायोना मानसिखौलाय। नंमारगौबो दे। दे होमबा थाथ' दे, आं बाहेरायाव थांना फैनिहाय। औ जागोन दे आयै। नोंनाव सोरांखौबो दुगैनो खिन्थाखादोंमोन आङो, दाबो दुगैयाखै बे। दा आरो बांद्राय मोनायाव दुगैनोसै, गगा मोननो नागिरनोसै, बेखायनो थाब दुगैनो खिन्थायो आङो। दे बिदिबा आयै। आंखौ बिमा बिफानि खमिखौनो जानो होआ न'? आइ सिरिया बेसेबां मावनो आंखौ। जेन'बा आंनि आइ असे बायदिसो मोनो आङो। एकदम माने आंनि बेस्ट फ्रेन्ड बायदिबो, लोगोसे आरो बिमानि अननाय। आरोथ' नोंखौ लोगो मोनाबा मेहेर, बेफोरखौलाय आं बहा आंनि खाफालाव मोनगौमोन दिनै आंनि खाफालाव जा दङना, बेबायदि फेमिलि, बेबायदि अननाय मोननाय, गासैबो नोंनि थाखायसो। नङाब्लाथ' आं बायदि मावरियायाथ' आरो मा? बेखौ नुबा थेवबो नोजोर नांबाय थायो न'?
आंनि खुसिखौ बारे बारेनो आंनि जिउआव बेफोरबायदि जेबो दुखु दालाबो इसोर जायनिफ्राय बेफोरबायदि अननायनिफ्राय आङो गोजान जायो आं बिसोरनि गेजेरावनो थानो लुगैयो बेबायदि अननायनि गेजेरावनो आंनि मेहेरजों आरो आंनि मेहेरनि फेमिलिफोरजों बेबायदि आखायाव आखाइ दोननानै थाबाय थाब्ला जानाय नंला नङाब्ला बे मेहेराव आंखौनो सन्देह खालामखादोंना हायनाखौ नाथाय आंबो बेफोरबायदि जेननानै थाग्रायाव गैया बुंखादोंना सिगाङावनो खनसे नङा खननै नङा खनथाम नङा 1000 बार आं नाजाबाय थागोन आरो खेबसेयावथ' नोंनि हाथरखिया बासिबाय नों जे दङना मिन्थिया साला बै जायगायावनो बोरै राइट टाइमाव फैसनथाय बियो हाथरखिनि फारिस्ता मददगिरि जानानै फैबाय थायो ओमफ्रायथ' साला एसे ट्राइ खालामबाय आं एसेबां नाजाबाय थेवबो एसे मोजां मोननाय नामा बिसोरनि गेजेराव एसेबां गेहेरा रिस्ता जेन गावस्रानो रोङासै एसेबां प्रब्लेम क्रिएट खालामबाबो वाइ मानो नाथाय आंबो हायनासो जेननाय लानाया आंनि खामानि नङा जानो हागौमोन दिनै मेहेर आंनि बिनानावाबो दिनै खुसियै थागौमोन गावनि लाइफआव नाथाय नोंसोरो बुथारबाय जेरैबायदि आंनि बिनानावखौ खस्थ' होदोंना नोंसोरबो बेबायदिनो खस्थ' मोननांगोन आरो बयनिख्रुइबो बांसिन मेहेर नोंनि थाखाय आं आंनि बिनानावखौबो नुवासै नोंसोर नोंसिनि दायखौ जेसेबां लाखिनो नाजायो नाजा बारि फैगोन ना सासे बयनाबो इस माखौबा दैखौ नायदों औ आरो ओमफ्रायथ' नोंखौ नायाबाखि बिहामजोखौ नायनोसै दै आरो नोंनाबो नङारा ओमफ्रायथ' बिहामजोखौ नायबोला मेहेराबाजों रागा जोंजागोनबो नुबायना आबै बिसिनाबाथाय बिदिनोसै आगोलनिफ्रायनो औथ' आबै मालाय अननायानो बेबायदि बिसिना औ हानंगौथ' आरो आबै ओमफ्रायथ' बेस आबै बेफोरबायदिनो खुसियै थाजानो लुगैयो आंहा माने हाजारखि दावलायब्लाबो नांलायबाबो ना गोजानल' दाजालायथों आरो नंमारगौबो दे आबै दे नोंसोरबोहा मेहेर आबौजों नोंजों खुसियै थाबाय थाबानो जाबाय दे आबै औ आबै ओरैनोबा रागा खराथार मिन्थिखाया नोङो मोनथिगौरा होमबाबोथ' आं गियाना गियालायबावसो नामा सोराङाखि सोरबा गियो नै नोङो अबाव देरा जेबो नङाना दानोबा मेहेर आबाजों माबा मोनसे बुंजालायगोन माथो गिनानैसो बागदावलाय नोंलाय नंथारि खोथाखौनो बुङोब्रा नोंलाय बे सुरिया नुदोंबो मिन्थिखायोबो दे बेखायसो बुंदों डायलगाबो लाजाखायालै ओमफ्रायथ' आयै माबा फाहामसै जोंहा हालेवनो खिन्थानाया नों गाबोन थाङाबा गाबोनथ' आं नायनो सोलाबगोन ना सोलाबाथाय आयै माने एसे खामानिबो दंमोनलै आयौ होमबालाय सानाबोखौ थिनजागौमोनदां औथ' आयै जायोथ' सानाबायाबो ओरैनो न'आवनो दंथ'खायो होमबालाय माथो फिसौलायानो दंखायोबालाय होमबा बिदिबा आबौ मेहेरजोंनो आबौ सानजों दसे नायथोंसै माथो न'नि खामानिखौबो एसे मावनांगोन ना आयै बिदा फंबाय मालाय सानैजों एसे सोलोंनांगोन ना बेनोथ' आयै मेहेराथ' बेफोराव गैनायाथ' गैया र' नाथाय लासैनो रोंलांगोन दे एसे एनै ओंखारबानोथ' माने ओंखारदावबानोथ' रोंलाङो ना औ एसे मोजाङानो जागोन दे आयै मावनांगौबो ना सम सम नुबाय जुरि बिहामजोआ बेसेबां बुजिना जोंना बोरैबाबा नोंनिफ्राय बुजिनासिन ना इस माखौबा बाखनाय दे आंखौबा नुबाय दा मेगनफ्रा रोहो रोहो आलौलायबाय ने नङा माथो आयै आं दसे बायराथिं थांना फैनोलै ओमफ्रायथ' बेवाइफोर थाथ' होमबालाय ना थांफागौमोन नङालै ओरैनोसो होनदों माने हारसिंसो बेरायनो थांनो नागिरदोंलां नोंसोरखौ लांफाजायालै नङाबा मेहेरा रागा जोंगोन बेवाइफोराबो ना औ ओरैनोसो खेलायदोंलां माने एसे बायरायाव थांनो आरोना आङो नै आबौ नोंलाय बहाथो थांनो ओंखारलायखो औ आबासान दा ओमफ्राय थांनानै हर थ'बोदोलाय बिदि जायालै आयै थाब फैगोन ना आङो दे होमबालाय आरो ओजों आबैयाबो लिंहरदोंमोन खेबसे थांबानो जायोमोन ना आबा नोंबो नालायबा हारसिं ओंखायनो गोसोखांहरलायबाय बे आबौ र' आबै थांगोन र' आङो दे आबा थांनानै फै दे होमबा ना बेवाइफोर थाथ'लायदो आं दानो फैफिनसै दे होमबालाय बेवाइफोर दायो चिकेन पकरा लाबोगोनलै आङो टेनसन दाला चिकेन पकरा दे होमबालाय सोरां गाव मोजाङै हेपिल' थाथोंसै दे बिहामजो लासै लासै हालांगोन बियो थानो खुसियै बिदिबाथ' मोजां आयै बिदिबालाय मोजाङानो बा वाव रागा जोङोबा दार्लिंखौ माथो बांसिन हेन्डसम नुसिनबावोलै
नंगौ नामा? आंनो मोनथियामोन जे आं रागा जोंबा बांसिन हेन्डसाम नुयो होननानै। नों जेसेबां रागा जोङो नोंखौ बांसिन किउट नुसिनो मिन्थिबाय। एकदम सो किउट। ओमफ्रायथ' नोंखौ माबायदि नुयो मिन्थिगौ? माबोरै नुयो साना? एकदम परि बायदि नुयोना आंखौबो? नोंखौ आरो परि बायदि नुनो नायदों आयनायाव? मेहेराथ' जानला मानला बासिलाबायनो बायोलै मानसिनि महरखौ। ओमफ्रायथ' सिख्लाफोरखौथ' बांसिनबावसो। नंगौ नामा? अब्लाथ' नोंबो आंखौ बिराद हिट नुयो। माने महरनि रानि बायदि नुयो। आहा मिन्थिखायोलै मेहेर, आंनि हायनायाबो ओरैबायदि हायना दंना, जेरै नाम बेबायदिनो आंनि महर मोखाङावबो हायना दङ। आच्छा, बाट आंथ' मोनथियानोमोन माथो। माने मेहेरावबो जानला मानला हायना नांनो हायाना। हानि, रियेलि? नोंलाय मा फात्ताब्रा, गावखौनो महरनि रानिनो थुस। गावनि महरखौनो इसेबां बाख्नायना लायोलालै। ओमफ्राय आंथ' माथो एकदम चुरेल नाम्बार 1 बायदि नुबायलै। मा होनदों नों आंखौ? मानसिखौ सिगियोसो दा। चुरेला कि रागाजों रोंलायगौ। नों आंखौ चुरेलजों रुजुबाय? औ, रुजुदों आङो। मेकआपफ्रा एसे दाफबनानै लाबाव। OMG, नों आंखौ इमान बखिबाय। हे, नोंलाय मा फात्ता? आंनि उनाव बेसेबां दिप पागला दङ? फाग्ला माने सैमा फाग्लासो नामालै, बिसास मोनलाय लाङासैलां। नोंनि उनाव एसेबां फाग्ला दंबालाय। होमबालाय थांदो, आंनि उनावलाय मानो खारफादो। आरोथ' जाय नोंनि हायनायाव गबोदोंना, मेन्टेलि एसे प्रब्लेम दं खोमा। बा बिनि मेगना खाना खोमा। जास्ट शाट आप, मिन्थिबाय नोङो? आंखौ दिनैसिम रावबो बिदि बासियाखै। नाथाय नै, मेहेरा बासिबायना। नोंसो बिदि? औ काम अन बेब्स, आंथ' बिदिनोखा। ओमफ्रायथ' मेहेरा जानला मानला फसायालै। हानि, बेफोरखौ बाद दे आरो। ओमफ्राय बेवहाय लेट्स एन्जय दसे सम। नंगौ नामा? ओमफ्रायथ' बिराद बरिया खामानि मावदोंलै नोङो। बरिया खामानि माने? सरि, खामानिल' नङा, क्राइम, गुना। थोद, बेफोरखौलाय आंलाय मा खालामदों मेहेर जेनेबा? आयु, मिस पारि, बिराद भलिभालि नङा होमबा नोङो? मा बुंनो सानदों नोंलाय मेहेर? बुंनोल' नङालै, मोनथिखायो आङो। नोंनिनो आखाइ गैयाथ', आंनि हाथरखिखौ मा खालामा नों? जाम्बा जाबाय नामा मेहेर? बेबायदि इल्जाम लागायलाबायना आंनाव दाय गैया गारानो दाय होनो? दाय गैया गारा दाय? ओइ, मोनथिखाजोबो आं गासिबो। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। आरो नों आंखौ जानला मानला दाय हमनाङा। मा जादों बेलाय? आंथ' नोंनि खुगानिफ्राय दासो मोनथिमोनदों। मा जादों? एसे साननो थिनदोंना नोंनो? आयु, मेहेर, एसेबां गिदिर दायखौ नों आंनावसो बेबायदि जमा खालामनानै लाबोदो। मानियो आङो। जेन'बा नोंसोरजों एसे दावराव दावसियाथ' आंहा जादों। नाथाय एसिड? न' मेहेर, आंलाय मानो बिदि खालामनो? माला जानाय बिदि? माला जानाय? दाख्लै जादों, बहा दंमोनलै नोङो? आंथ' दाख्लैहाय आंनि सासे लोगोनि माने बिनि बार्थडे दंमोन ना, बेहाय थांदोंमोन। लोगोनि बार्थडे? औ मेहेर, नों गोसोब्ला सोंनो हागोनथ'। आरो बिनावनो सोङा मानो? बिसिनावथ' न'आव सीसी केमेराबो दंबावोसो। गासैबो प्लेनिं हिसाबै जाखाजोबनाय ना, नङालाय? एक्चुअली ना, नों जाम्बा जाबाय। बावसाव मालायनि दाय मालायनाव ज' खालामफैदों। माने नोंसोरजों माबाफोर दुश्मनी दंबा इमान गिदिर दुश्मनी खालामनांलाया, मिन्थिबाय? ओइ, मोजां खोनासं, नागिरनाथ' दिहुनखागोन आं दायनिगिरिखौ। बासियालै बालनि। बेखायनो नोंनिनो दाय दंबा डाइरेक्ट खिन्थाखा। फेलाथ' आंनि एसेबां गिदिर दुश्मनथ' रावबो गैयाना, बेखायनो नोंखौनो सन्देह खालामदों आङो। नोंखौ मोनथिबाय? नाथाय आंबो बुंदों, आं नङा। आं नोंनि हाथरखिखौ एफा बेफोरबायदि जेबो खालामाखै। बिदिबा मेहेरा आंखौ सन्देह खालाममारबाय। आं मा खालामबावनो? मेहेरा सन्देहमानोथ' बेथ' आंखौ फुरा प्रुफ खालामखागोन दे। मा खालामबावनो आङो? बास सानै सानथामल', ओमफ्राय बै दायनिगिरियाबो गनाय नङा। नागिरनानै दिहुनगोन आं जेरावखि थाया मानो। नागिरनानै दिहुनगोन? गोलोमजोबलायलायबायलै आङो। आयु। दिहुनबानो जाबाय ना? दिहुनबानो जाबाय। अब्लानासो मिन्थिगोन आं नङा होननानै। नागिरनानै दिहुनथार मेहेर, बै आसलि दायनिगिरिखौ। साला, बेखौथ' नागिरखाथारगोनलै आङो र'। ओमफ्राय पुलिस स्टेसनावबो थांगोन। बै सानै सैमाखौ हमग्रोनांगौना, एसिड सारग्राफोरखौ। होमबासो मेन बिलेनसिम सौहैगोन आङो। दाथ' आंनो मोजाङै मोनथिग्रोनांगोन ना। नों आंखौ हमनो मेहेर? आंखौ हमनो? ओमफ्रायथ' फासियानो जा जियानो जा गनाय नङा बियो र'। दायनिगिरिया साजा मोनथारनांगौ ना। ओमफ्राय माने मेहेर? आयनानि माथो। दायनिगिरिखौ हमनो? अब्लाथ' आंबो नोंखौ मदद खालामगोन। लोगोखौ हमनो हाया मेहेर। नाथ' बिनि थाखाय आं जेखि खालामनांगौ खालामजोबगोन।
आरोथ' हाथरखिनि बासायगिरि नङा होमबा नोङो? दा बोरो नोंखौ बासायनो थाखाय हाथरखिया बोरो नोंथ' बेखौ बासायो? आइना दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट बाय बाय